फेग्रा बेसाद। आदार जाया हसिया रावबो थांनानै थानो हाया। देहा गोहो बोलोखौ लाखिनो थाखाय नांगौ आदारखौ बयबो जाथारनांगौ। नाथाय गोनां आदारनि अनगायैबो मुवा जानाय, लोंनाय आरो सोबनायनि हुदा मानसिया दं। बेफोर मुवानि बांसिनानो फेहोग्रा मुवा आरो देहानि गाज्रि खालामग्रा। जौ, आफिं, थांखु, गानजा बेफोरनो फेग्रा बेसादफोरनि मादाव गाहाइ। फेग्रा मुवा बाहायनाया मोनसे हुदा। सरासनस्रायै लोगो लोब्बाफोरजों थाफानानैनो बे हुदाया सोमजियो। बे हुदानिफ्राय रावहाबो गाहाम जाया। नाथाय बियो देहा, रांखाउरि गासैबो बिथिङावनो खहासो खालामो। बेफोर मुवानिफ्राय मानसिनि मोदोमाव संफ्लखौ गाज्रि खालामो। जौ लोंग्रा मानसिनियाव सरासनस्रायै जगमा आरो गुबुन गुबुन बेराम जानाय नुनो मोनो। बेनि अनगायैबो जौआ मानसिखौ जुनाद आखुनि हाबा मावनो थुलुंगा होयो। जौसायनि नख'राव गोजोनबो थाया। जौनि मदिरायाव जेराव मोनो बेयावनो गोग्लैसोनानै थानानै आरो नांला बंसा बाथ्रा आवरायनानै फैनाया जायोब्ला लाजिनाय नांनाय मानसिबो नुनो मोनो। आफिंआ मानसिनि आयुखौ फुसुङो। आफिं जाग्रा मानसिया जोबोद अलसिया आरो थगाय थसि खालामग्रा जायो। न'नि मुवाफोरखौ फाननानैब्लाबो बेफोरबादि मानसिया आफिं जायो। बाराद्राय आफिं जाग्रा मानसिनि मोदोमनि गाबा गोमो जालाङो। मोनसे समाव चीन हादरनि मानसिफ्रा जोबोद आफिं जानायमोन। आफिंआ चीनफोरनि जिउ जानायाव माबादि सिलिंखार लाबोआमोन बेनि सोमोन्दै पार्ल एस बाकनिखौ आर्ट मुंनि सल'मायाव गाहामै फोरमायनाय दं। आसामावबो ब्रिटिश सरकारा आफिं जाहोनानै आसामनि मानसिफोरखौ मोगिरा खालामनो नाजादोंमोन। गानजायाबो मोजां मुवा नङा। बेबो मानसिखौ अलसिया खालामो। रांनि खहानि अनगायैबो थांखुआ बारा खहा खालामाब्लाबो बेयाव थानाय निक'टिन मुंनि बेसादा उन्दै उन्दै हौवासा हिनजावसाफोरनि जोबोद खहा खालामो। नाथाय आथिखालाव बेसो जोबोद गिनांगौनि जाहोन जानानै फैबाय। मानोना डक्टरफ्रा फोरमान मोनबायदि थांखु आरो गय जाग्रा मानसिनियाव गोदोना संफ्लआव केन्सार बेराम बांसिन जायो। जायखिजाया फेहोग्रा मुवायानो रांनि जोबोद खहा खालामो। फेग्रा बेसादनि बेफोर गाज्रि गुनखौ नायनानै जोंनि हादरनि माहारि फोसाबगिरिफ्रा बेखौ माहारिनिफ्राय बोखारनो नाजाबोगासिनो थादों। उदांस्रिनि थाखाय सोमावसारनाय समाव बिलातनि मुवा बाहायनो नागारनायजों लोगोसे फेग्रा बेसाद नागारनायनि थाखायबो सोमावसारनाय जादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा बेनोदि बै समाव जोंनि हादराव सरकारानो गासिबो रोखोमनि फेग्रा मुवा बाहायनायाव थुलुंगा होदोंमोन। सम्राट जाहांगीरनि आमोलावबो इंराज फालांगिरिफ्रा थांखुखौ जोंनि हादराव लाबोदोंमोन। ब्रिटिश सरकारा जौ आरो आफिंनि खारबार सालायदोंमोन। उदांस्रि मोनखांनायनि उनाव जोंनि सरकारा हादरनिफ्राय फेग्रा बेसादखौ होखारथारनायनि गरन्थ' लादोंब्लाबो बायदि जाहोनाव बेखौ मावफुंनो हायाखै। बबेखानि जौ, आफिं, गानजा बेफोरखौ बाहायनाया बांसिनदोंसो। जोंनि फरायसाफोरनि गेजेरावबो फेग्रा मुवा बाहायनाय हुदाया बाराद्राय जाबाय। बिरि, सिगारेट सोबै आरो थांखु जानाय जायै फरायसा गैया होननानै बुंजासै। खायसे खायसेया जौ आफिंआवबो हमबाय। फरायसाफ्रा जायखिजाया फेग्रा मुवाखौनो बाहायनाया गाहाम नङा। फेग्रा दंनायमानि गासिबो बिस। फरायसानि गोरलै देहायाव बियो थाब गाज्रि हाबाखौ मावनो हायो। फरायसाफोरनि गेजेराव बे हुदाया लोगो लोब्बाजों थादेरलायनायनिफ्रायनो सोमजियो। फरायसाफ्रा खौसेयै समाय लालायनानै बे हुदाखौ नागारनांगौ। जोंनि फरायसा आफाद, सेंग्रा सिख्लानि आफाद बायदि बायदिनि हाबाफारियाव फेग्रा बेसाद नागारनायनि सिगाङाव लाग्रोनांगौ। आथिखालाव जोंनि सरकारा जौ लोंनायखौ लाफानानै गासिबो रोखोमनि फेग्रा मुवाखौ नागारनो थाखाय गोदानै नाजाफिनदों। बे नाजानायाव रायजो राजाया मदद होनांगौ। मानोना रायजो राजानि मदद नङाब्ला सरकारा हारसिङै बे हाबायाव जाफुंनाया गोब्राब। नाथाय बेनि गेजेराव जोंनि हानजासे मानसिखौ गिदिं गिदायै बेनि बेरेखायै गसंथानो नाजानायसो नुनो मोननाय जादों। आबगारि खाजोनानिफ्राय सरकारा गोबां रांनि आय जायो। फेग्रा बेसादखौ नागारोब्ला बे आया बाङाय जालांगोन आरो बेनि जाहोनाय सरकारनि जौगाखांहोनायनि बिथांखिनि। सोरखारनिफ्राय थामोनगोन होननानै खायसे खायसे बिबुंथि होदों। फेग्रा बेसादखौ नागारथारनाय जामारोब्ला बेनि खारबार खालामनाय गोबां फालांगिरिया हरखाब बेखार जाजोबगोन होननानैबो फोरमान दिन्थिनाय जादों। नाथाय नौनारिनि गाहामनि होननानै फोरमान दिन्थिनाय जादों। नाथाय नौनारिनि गाहामनि थाखाय हाबा मावनायनि थाखाय मा हाबा मावनाय जाखो? फालांगिरिनिफ्राय दान्दिसे अलखदाव गोग्लैगोन बे नंगौ, नाथाय फालांगिनि खायदा दङ, जेब्ला बिसोरो गुबुन फालांगियाव आखाइ होनो हागोन, फालांगिया थानाय नङा होननानै नौनारिनि गेजेराव बिसनि खारबार खालामहोनाया गाहाम जागोन दा? होमब्ला दासान्दि रोदा सुहाबनाय सुरां खारबारिफ्रा सुरां खारबारखौ होबथायोब्ला सरखारा जोंनो थांनानै थानायनि गुबुन दाबि खालामोब्ला बेखौ नेवसिनो सरखारा माबा लामा थागोन दा? बेनिखायनो बेफोर बाथ्रायाव खोमा होआबालानो सरखारा गावनि मावनांगौ हाबाखौ मावलांनायासो गाहाम जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।